1983 मायथाइयाव गायसनजानाय औगुरि बड' गेजेर फरायसालिनि लोगो फोरोंगिरि लकिकान्त बर'आ फोरोंगिरि बिफाननिफ्राय दिनै आजिरा मोनबाय। गरेश्वर बिअनि बेन्दोंआव थानाय 1983 मायथाइयाव गायसनजानायनिफ्रायनो औगुरि बड' गेजेर फरायसालियाव लोगो फोरोंगिरि महरै खामानि मावबोनाय लकिकान्त बर' बिथाङा गोलाव सम खामानि मावबोनानै दिनै आजिरा मोनबाय। बे आजिरा मोननाय लोगो फोरोंगिरि बिथांखौ बिदाय होनाय हाबाफारियाव बाहागो लायो गरेश्वर बिअनि गाहाय मावख'गिरि करगेश्वर बर' बिथांजों लोगोसे फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे औगुरि बड' गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो लोगो फोरोंगिरि बिथांमोनजों लोगोसे फरायसुला फरायसुलिफोरजों जोथोनगिरि आरो बेलखना औगुरि सामबारि हलापरा हादग्रा गामिनि रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। दिनै औगुरि बड' गेजेर फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि बिथां लकिकान्त बर'आ आजिरा मोनबाय। दा आजिरा मोननाय लोगो लोगो जोंहा सोलोंथाइ बिफाननि बिबानगिरि हिसाबै बे फरायसालियाव सासे लेङाइ फोरोंगिरिनि आंखाल जानानै फैबाय। दा गतिके लेङाइ फोरोंगिरिनि आंखाल जानानै फैनायलाय गथ'फोरनि बेलायाव बे जथेस्थ' प्रभाब गोलैगोन। बेखायनो बिथां गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा जोंनियाव बे बाथ्राखौ फोरमायहैदों। दा बेनिखायनो बेनि अल्टारनेटिभ बेबस्था हिसाबै जों गुबुन सासे फोरोंगिरि होफैनायखौ जोङो थिरांथा लादों आरो बेबायदिनो जोंनि ब्लक लेभेल अफिसनिफ्राय जों बेखिनि प्रप'जालखौ फोथायहरनाय जाबाय डिस्ट्रिक्ट लेभेलसिम। बावैसोनि उनावनो बा गुणोत्सव जोबनायनि उनावनो बेनि हाबाफारिया जागोन होननानै जों खोनादों बा आं खोनानो मोनदों। दा बेबायदिनो फोरोंगिरिनि जिथु खालि जानाय बे खालि जानायखौ जों सुफुंनो नाजागोन। आरो बिनि अनगायैबो आसाम सरकार बा जोंनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टरनिसिम जों मोनसे खावलायनाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खालि जानाय पस्टफोरखौ जेन बिथांमोना जुदि थाबैनो जुदि फिलआप खालामना होयोब्ला बेखिनि जेंनाया जोंहा सुफुंजोबनो हागोन आरो। दायो जों नुनो मोनो माखासे नंगौ जोंनि गरेश्वर जिथु ब्लक एलिमेन्टारि इडुकेसन अफिसनि आन्दाराव गोबां पस्टफ्रा खालि जानानै दङ। बेफोरनि भेकेन्सि पस्टफोरखौ जोङो गोजौ लेभेलसिम दैथायहरनाय जादों आरो मिथिनो मोन्दों बावैसोनि गेजेराव जोंहा बिटिआर सरकाराबो खालि पस्टनि जायगायाव जेब्ला टेट पास जानानै थानाय फोरोंगिरिफोर दङ बा बिजाथिफोर दङ बिथांखौ थाबैनो थिसननायनि खाबु लादों। बे खाबुखौ जुदि होयोब्ला बे लांदां जानानै थानाय पस्टफ्रा सुफुंजागोन। दायो लेटेस्ट जोङो दिनैसो जों बे खालि जानाय माबाखौ हरदों। दा बेयाव जोंहा गासै 60निबो बांसिन बे एलपि स्कुलनि जिथु पस्टफोर बे पस्टआ खालि जानानै दङ आरो बेबायदिनो एमइ स्कुलनि बेलायावबो जोंहा गासै 30नि गोबां बेबायदि पस्टफ्रा खालि जानानै दङ। दा बेखौ बिटिआर सरकार बा आसाम सरकारा जोंनियाव बिहरदों। बेखौ रिसेन्टलि जों दिनैनि गेजेराव जों बेखौ हरबाय। आं आसा खालामदों बावैसो समनि गेजेरावनो बेखिनि पस्टफ्रा फिलआप जागोन आरो फिलआप जानाय लोगो लोगो जोंनि फोरोंगिरिनि जिथु प्रब्लेम बे प्रब्लेमा समाधान जागोन होननानै आं सानदों आरो। दा बे मोनसे गिदिर सुंलु गुन गोनां सोलोंथाइखौ मोननोब्ला बा गथ'फोरनो होनांगौब्ला जोंनो फोरोंगिरिनि जथेस्थ' गोनांथि दङ। दा बेखायनो जोङो जोंनि तरफनिफ्रायनो जिमान हायो जाय फरायसालिफ्राव एसे बांसिन बिबांनि फोरोंगिरिफोर दङ बेखौ जोङो एडजास्ट खालामनानै होनाय जादों। आरो आंनि खावलायनाय जोंनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय बेबादि जिथु खालि जानानै थानाय पस्टफोर दङ बे पस्टखौ थाबैनो फिलआप खालामगोन आरो बे फिलआप खालामनायनि उनावनो जोङो गुन गोनां सोलोंथाइखौ फरायसाफोरनो होनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। आरो बेजों लोगोसे आं आपिल खालामो जोंनि रायजो राजा बा अभिभाबक बिथांमोना गार्जेन बिथांमोनाबो बिनि सायाव गोख्रों नोजोर होनांगोन आरो नोजोर होनानै जेरै हायो गामि एरियानिफ्राय बा एसएमसि लेभेलनिफ्रायबो बेखौ गैया खालामनायनि थाखाय बा गुन गोनां सोलोंथाइखौ होनायनि थाखाय बेबस्था लानो थाखायबो आं बिथांमोननिसिम खावलायदों। आरो बे खावलायनायजोंनो मोनसे मेन्डेट जानांगोन आरो मेन्डेट जायोब्लानो जोंनि सरकार बिफाननिफ्रायबो बे खिनाखौ सुफुंजोबनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो।
गोलाव समनिफ्राय दिनै आजिरा मोनबाय जे लोगो फोरोंगिरिनिफ्राय बे बिथिङाव मा आं बे बिथिङाव बुंनो हायो जे जों जिहेथु 1983 मायथाइनिफ्रायनो बे फरायसालिखौ गायसननानै फोरोंगिरि महरै मावबोदों। जों फ्राय दा 40 बोसोरसो साख्रिखौ मावबाय फोरोंगिरि हिसाबै। थेवबो बिनि बिथिङाव जों खालि 10 बोसोरल'सो दा रांखौ मोनबाय। नाथाय बेयाव जोंहा गोबां दुखु थाबाय। मानोना जों जेसेबांखौ मोननांगौमोन बेखिनिखौ मोनदिया। जाखिनिखौ मोनबाय बेखिनियावनो जोङो गावनि गोसो गोरबोजों जों मा सन्तुष्ट थानो गोनां जाबाय। नङाब्लाथ' जोङो गिबियाव जा समनिफ्राय जों मावदो 30 बोसोरखौ जुदि जों बेथनखौ मोननायमोनबा जोंबो सासे राफोद मास्टार हिसाबै दिन्थिनो हागौमोन। नाथाय जों दिनै एसे न'खरनि जों हाल साला एसे अभाब नालाय थेवबो बिनि बिथिङावबो जों मा खालामदोंमोन नारा नाथा नाजानानै फरायसालिखौ जों गायसनदोंमोन आरो। बेसेबां समनिफ्राय नोंथांनि बे फरायसालियाव फोरोंगिरि महरै खामानि मावो? 1983 मायथाइनिफ्राय जेब्लानो बे फरायसालिखौ गायसनदोंमोन जोंनो गायसनदों आरो आंजों लोगोसे सासे दंमोन जुगेन चन्द्र बर' बरकुरियानि। जों सानैयानो बांसिन नारा नाथा नाजानानै बे फरायसालिखौ गायसननाय जादों आरो। दायो बे फरायसालियाव बेसेबांसो जे फरायसा दङ? दा बे फरायसालियाव जोंनिया दा फरायसा आरो फरायसुलिया 70 जन दङ। मारैनो मोनखो जिहेतु नोंथाङा बेसिम गोलाव सम नैबे फरायसालियाव जिहेतु फोरोंगिरि हिसाबै खामानि मावदों बे बिथिङाव मा बुंनो? दा जों बे बिथिङाव बुंनो हागौ आं। मानोना बे बिथिङाव जों जुदि बे फरायसालिखौ गायसना होमबा गोबां फरायसाफ्रा दावगानायाव एसे उसुबिदा जागौमोन। जायफोरा गरेस्वराव थांनानै फरायनो खाबु मोननाय नङामोन आरो बै जायफोरा निखावरिनि गथ' बै गथ'फोरानो नैबे फरायसालियाव बांसिन फरायदोंमोन। आरो बिनिफ्रायनो दिनै मा जादों जोंनिफ्रायनो सोरबा सासेया MA MSc BA BSc जानानै जुदि फोरोंगिरि जानो हादों। मानोना जोंनि बे नाजानायनि गेजेरजों बेखौ बुंनो हायो आरो। नैबे समाव मा बुङो जिहेतु फरायसालिफोरनि दायो? दानि जानिखि दावगाफुनाय फरायसा फरायसुलि खिन्थु दानि हाल साला जोबोद गाज्रि। मानोना बिनिखायनो जोंनि बे फरायसा आरो फरायसुलिफ्रा दानिया माबायाव नांथाबो मबाइलाव बांसिन नांथाबना थायो। दा बुंनो हागौ जाहानियावबो फिसौला दङ 9 थाखोनि। नाथाय बिबो मा खालामो खालि मबाइलजोंसो बांसिन गेलेयो। नाथाय फरायनायनि जानिखि खाबु बेखौ नाजानो नागिरा। बेखायनो जों बुंबाय थायो नोंसोर न'खरनि जानिखि बिगोमा बे बिगोमानि बाथ्राफोरखौ एसेब्लाबो मानियो। मानोना बिमा बिफानि बोसोनखौ मानियाब्ला नोंसोर मा जागोन जेब्लाबो फरायनाय बा गुबुन खामानियाव दावगानो हानाय नङा। आरो उनाव नों जुदि सासे गेदेर मानसि जानांगौबा नों मा खालामनांगोन फरायनानै गिदिर जानो हानांगोन। दा दिनै जों माबा हिसाबै दिन्थि हिसाबै जों बुंफोरबाय थायो। जेरै दिनै लकेस्वर सारा जोंनिया गुदि फरायसालियाव फरायदोंब्लाबो बिथाङा मा जादों सासे MA आरो गोबां रोंगौथि गोनां फोरोंगुरु। अब्ला बिनि बोसोनखौ नोंसोर एसेब्लाबो मानिनांगौ। मानोना बेबायदि सासे गोथार बा गोग्गो फोरोंगिरि जानोबा नोंसोरबो बिदि नाजानो नांगोन। मानोना लकेस्वरा जा बोसोन होदों बै बोसोनखौ नोंसोरनो लानानै फरायनानै थाङोब्ला सानसे नोंसोरबो बिदिनो लकेस्वर बायदि सासे गोरों फोरोंगुरु जानो हागोन होननानै आं आसा खालामो। जोंनि बे औगुरि बड' ME फरायसालियाव 7 फोरोंगिरि दंमोन आरो सासे सुगिदार दङ। नाथाय दिनै जोंनिया सासे आनज्रायलांबाय माने रिटायार जालांबाय। दा बेनि खेथ्रआव जोंहाथ' जथेस्थ' खहा। जोंहा क्लास खालामनायावनो जा बा गथ'फोरखौ दावगालांनायावनो जा किसुमान बहुद खहा फैगोन। जायनिखि जोंहा मोनसे साबजेक्ट वाइस दङ ME फरायसालिफोराव। बे साबजेक्ट वाइसनि सासे फोरोंगिरि गैयाब्ला गोबां खहा फैयो। दा थेवब्लाबो सरकारनि मोनसे नियम 60 बोसोर जिहेतु बिथाङा रिटायार मोनखानो गोनां। दा बेबायदिनो बे नियम मथेनो बिथांखौ जोङो दिनै बिदाय होबाय। दा बिदाय बेला होनायावबो जोङो माने बिथांनि फारसे जोङो सानदों जाहाथे इयुनाव जोंनि फरायसालिफोराव फैनानै आखु बिथांनि बे रोंगौथिफोरखौ उनाव जोंखौ सुबुरुन होफैगोन। बेखौ बुंनानै आं बिथांखौ बारे बुंदों आरो बिथांखौ दिनै हिसाबै बिदाय होनाय जादों। दा बेबायदि सोलिबायानो थादों। दा खायफा फरायसालिफोरावथ' एखेबारे गैलियानो। दा जों बिजोंखौ बुंनो हायो बर' मिडियाम बिजोंफोराव बेबायदि जालांबाय थायोब्ला मोनसे समाव बर' बिजोङाबो थैलांगोन। दा बेखायनो जोंहा जायखिजाया राजनितिकआनो जा माबायानो जा समाजानो जा बेफोरखौ नाजानो नांगोन। माने बे रखम जुदि फोरोंगिरि बा फरायसालिफोराव
फरायसाफ्राबो गैयाब्ला माने मा जाहैगोन जोंनिया लाखै लाखै माने बे फरायसालिफोराबो लाखै लाखै जोबस्रांलांगोन बेखायनो गासै हारिफोराबो बेखौ नाजानाया गाहाम जाहाथे फोरोंगिरियानो जा फरायसालियानो जा नोजोर होनांगोन माने जों फोरोंगिरिखौ माबायदि आरो फिन लाबोनो हाफिनगोन बेफोरखौ रायजोफोराबो नाजानांगोन आरो जों गाहायफोरखौ हेफाजाब होनांगोन जोंनि फोरोंगिरिफोरखौ हेफाजाब होनांगोन आं बेखौनो बुंनो सानो जे गासैनि नाजानायनि गेजेरावसो फरायसालिया मोनसे जौगाना थाङो 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।